मोननै बाहागो खालामनानै दिहुननाय जादों। खन्थाइ मेथाइ आरो खुगानि खन्थाइ। खन्थाइ मेथाइयाव गासै दों 14 आरो खुगानि खन्थाइयाव गासै दों 40 खन्थाइ दं। बे बिजाबा 1952 मायथाइयाव दिहुनजादोंमोन। बे बालागारि खन्थाइ बिजाबनि सायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ गावनो ओरैबायदि बुंदों। सानस्रिनि लैथोआव सोमजिसै नांगौ समाजनि थाखाय मेगन आरो गोसोआव रोजोबनाय मेथाइ आरो नांगौ दिनैनि बे गुबुन हारिनि मुस्रि आरो मोननायनि नारलायनाय समाव हारिनि मोखां खिन्थिनांगौ खामानियाव नांगौ गोग्लैसोनानै थानाय खुगाजों खुगा बोहैबोनाय बर' हारिनि मेथाइखौ मोजांनिफ्राय मोजां गाहामसिनै जुगनि गोमोथाव महर मुस्रियाव दांनानै बैसोमुथियाव फोसावनो। बिथां जोहोलावआ मेथाइ खन्थाइनि अनगायैबो माखासे मेगाजिनफोराव रायथाइ, सल'बाथा, सावरायथाइ बेफोरबायदि लिरबिदांबो लिरबोदोंमोन। बिथांनि खन्थाइफोराव जोङो बिमा सिबियारि, हादर सिबियारि, हारि माहारि फोजाखांगिरि, मिथिंगा सिबियारि, बोथोरनि खौरांगिरि, अबंलावरि अनसायगिरि आरो गोसो थोनाय सावगारिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो। बेफोरनि मादाव हारिमुफावरि खन्थाइ जेरै संसाराव बयबो खोमा सुबाय, गावनि गाव हारिखौ थिखांबोबाय, जोंनि हारियाल' उन जाबाय हनै, बोथोर बोयो सासे थांलायबाय, हारिखौ रोदा सुहोनाया मालायनि सिगाङाव फसंनाया मिनि रंजानायजों जानो थाङा हनै, बोथोर बोयो सासे थांलायबाय, हारि थिखांनायाव लेखा नांगौ, संसार जानायाव बुद्धि नांगौ, जेबो गैया जोंहा आवा फावा, बोथोर बोयो सासे थांलायबाय। जोहोलावनि खन्थाइ बिजाबाव लिरनाय दाउ गहरा खन्थाइयाव जोंनि बर'फोरनि मैहुर खालामग्रा आखुथायनि सावगारिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो। दाउ गहरा, फारौ गहरा, सारि सारि दंफांनि बागान, सिलाइ दं बारनाय हौवाया सनाराम साफ्रास थुम गावासै, थुब्ला फैयासै, खोथिया बाग्रा दे जाजिनि दे लोंजिनि होननाय हौवाया नायखा जोहोलाव हाराव मराव जानाय हौवाया बादारि खांखुवा, बादारि खांखुवा। बिथांनि खन्थाइयावल' नङा, देंखो रोजाबनायफोरावबो बे मैहुर खालामनाय आखुथायफोरखौ जोङो खोनानो मोनो। जेरै सासे मैहुर खालामग्राया बिबोनांफोरजों जंखायनाय मेथाइयाव जों सावगारि बेरखांनाय नुनो मोनो। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
संगीत विश्वविद्यालय बिथाङा गासै 3 बोसोर संगीतनि सोलोंथाइ लानो थाहैदोंमोन लखनऊआव बे सोलोंथाइ लाहैनाय समावनो बिथाङा आरोबाव गोबां मेथाइ सुजुबावदोंमोन बिथांनि मेथाइफोराव हारि फोजाखांनाय गोसो थोनाय धोरोम सिबिनाय मिथिंगाखौ मोजां मोननाय मेथाइफोरखौ जों बेरखांनाय नुनो मोनो लखनऊआव फरायहैनाय समाव बिथाङा सासे समायना सिख्लाखौ मोजां मोनखोमा लांदोंमोन नाथाय बै सिख्लाया गाव मिथिस्लाबै गुबुनजोंसो जुलि जालांदोंमोन कोऑपरेटिव सोसाइटीनिबो आफादगिरिमोन बिथां जोहोलावा बे समाव गसाइगावआव थानाय बारदै सिख्ला ट्राइबेल सिनेमा
कोअपारेटिभ ससाइटिनिबो आफादगिरिमोन बेयावनो बिथाङा सासे सिख्लाजों दिनै नुदाव गाबोन रायज्लायदावखौ लोगोफ्रा नुनायलाय बिथांखौ बे सिख्लाजोंनो जुलि लानो खावलायो जेब्ला 41 बोसोर बैसो जायो अब्ला लोगोफोरनि थिननायाव बाय बाहागिनि थिननायाव बेजोंनो जुलि जानायनि सिमांखौ दाफिनो 1968 मायथाइयाव बालिमारि गामिनि करेन्द्र मोसाहारि आरो रजनी मोसाहारिनि फिसाजो प्रमिला मोसाहारिखौ हाबा खालामो हाबानि उनाव बिथांनि रानस्रबलांनाय जिउआ एसे दैमु दै बोहैफिननो हमो नाथाय संसार जानायनि खामानि आरो राजखान्थि हाबाफारियाव नांथाबनानै थानायलाय गोदोनि बायदि सोरजिलु गोसोखौ फोजाखांफिननो हाफिनासै बेनिखायनो बिथाङा दोंफा दोंनैनि अनगायै गोदान मेथाइ सोरजिनो हाबाङाखै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ प्रमिला ब्रह्मखौ हाबा खालामनानै सा 6 हौवा आरो सा 2 फिसा हिन्जाव मोनो बिथांनि फिसाफोरनि मुङा फारियै राजनयन ब्रह्म नीलनयन ब्रह्म प्रतिभा ब्रह्म सन्जीब ब्रह्म धनजीत ब्रह्म जिलिमा ब्रह्म राजपुत ब्रह्म आरो सम्राट ब्रह्म जोहोलावनि मुलुग संसारखौ नागारलांनाय अमृतपुर आश्रमाव थानाय समावनो बिथाङा एफा एफा बेरामाव गोग्लैखाबायमोन बिथाङा 59 बोसोरल' जोरनानै दंमोन बिसि प्रमिला ब्रह्मनि आखायावनो फिसाफोरखौ फेदेरनायनि बिबान होलांनानै 1986 मायथाइनि 1 जानुवारि खालि बिथाङा हरखाब रुंसारि जानानै थाङो जेसेबां दिन जेसेबां बोसोर बर' हारिया थांनानै थागोन एसेबां दिन एसेबां बोसोर जुगे जुगे बिथां जोहोलावखौ गोसोखांबाय थागोन